सालबारि भटार रायजो राजाजों लोगोसे बिटिसिनि साफ्रोमबो भटार्स रायजो राजाफोरनिसिम इउपिपिएल दोलोनि जानानै गिबियावनो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। जोंना सालबारि समस्तिनि बिजाथि बिथां जय मुसाहारि दा बिथांनि जा नमिनेशन साबमिशन बे हाबाफारिखौ एसे सिगाङावसो जों फोजोबनानै लाबाय। जियानो जायाथों मानो आं बेखौनो फोरमायनो लुबैदों जे सालबारि समस्तियाव जय मुसाहारि बिथांनि देरहानाया दिनैनि समावहाय निश्चित जाबाय। मानोना सालबारिनि गासै रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोजों लोगोसे जय मुसाहारि बिथांनो भट होनो थाखाय थियारि जाबाय। आं बेखौनो आसा खालामगोन जाहाथे जय मुसाहारि बिथाङा देरहानानै जोंनि बे सालबारि ओनसोलनि गुबुन गुबुन बिथिंनि जौगानायनि जा बिबानखौ मोजाङैनो मावफुंलांगोन आरो रायजो राजा बिथांमोननो फोरमायनानै आं गोजोननाय मोनगोन जे फैगौ जि 22 तारिखआव जानो गोनां सेप्तेम्बरनि 22 तारिखआव जानो गोनां जिथु भट बे भट थुखांनायनि उनावहाय 26 तारिखआव काउन्टिं जागोन आरो बिनि उनावहाय बे सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो जेब्लानोखि बिटिआरनि गोदान सरकारा जागोन अब्ला मानगोनां प्रमद बर' बिथां सारानो दिनैनि दिनाव बिटिआरनि CM जाबाय। बेखौ आङो रोखायै फोरमायगोन रायजो राजा बिथांफोरनो। दा बेखायनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव जाहाथे जोङो बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन आरो जौगानायनि खामानि मावलांनो हायो साफ्रोमखौबो इउपिपिएल दोलोनो भट होनो थाखाय आंनिफ्राय खावलायनाय थाबाय।